Hi लोगोफोर वेलकाम टू आवर गोरलै चेनेल स' दिनै बे मेथ्सनि सिरिजाव जों 4.1 नि 2 लेसनखौ 4.1 नि 2 नाम्बारखौ जों खालामनो नागिरदों स' नोंथांमोना बिजाबखौ दिहुनना ला नै मेथ्सनि खालामनायनि आगोलावनो स' कुइसनाव नायदों गाहायनि थासारिफोरखौ जौगानाय समानथायनि महराव फोरमाय खालामनो माने जौगानाय समानथाय महराव दिन्थिनो होदों जों बेखौ दा बे सेकेन्ड नाम्बारखौ जों मोनसे आयतारि दब्लायनि दब्लायथिया होदोंमोन ना 5 to 8 आरो दब्लायनि लावथाया बेसेबां होदों जोंना बेनि गुवारनिख्रुइ 2 फान बांसिन दा हमना ला नै कुइसनखौ हमना लागोन जे सल्युसनाव मा खालामगोन जों हमना लाबाय आयतनि गुवार इक्वल टू मा हमखो आङो गुवार इक्वल टू x देयरफॉर एकॉर्डिंग टू क्वेश्चन मा जागोन सोंथि बायदि मा होदों दब्लायनि लावथाया जाबाय बेनि गुवारनिख्रुइ 2 फान माने मा जागोन लावथाय इक्वल टू मा जागोन दा लावथाय इक्वल टू मा जागोन 2 फान होनदों ना गुवारनिख्रुइ 2 फान आरो बेसेबां बांसिन से बांसिन गतिके लावथाया मा जागोन इक्वल टू 2x + 1 दा एकॉर्डिंग टू क्वेश्चन बायदि जों मिथिगौ दे we know that जों मिथिगौ दे आयतनि दब्लायथि इक्वल टू मा जायो गुवार सानजाब लावथाय दा सोंथि बायदि आयतनि सोंथियाव मा होदों आयतनि माबा इक्वल टू मा होदों जोंना दब्लायथि इक्वल मा होदों 5 to 8 आरो गुवारा मा जायो गुवारखौ जों मा मोनखो दासो नैयाव नोंथांमोना नायनो हागोन गुवार इक्वल टू मा मोनखो गुवार इक्वल टू जों हमदों x आरो लावथाय इक्वल टू मा मोनसे 2x + 1 दा नै फज'ना होनोसै बेखौ गुवार इक्वल टू x लावथाय इक्वल टू 2x + 1 दा बेखौ केलकुलेसन खालामबा मा मोनगोन 288 मोनगोन 2x स्क्वायर प्लस निफ्राय x दा बेखौ इथिं लाना फै मा जागोन -2x स्क्वायर - x प्लस 528 इक्वल टू 0 दा बेखौ माइनासखौ जों केन्सेल खालामनो कारणे साजायना लिरजायो जे माइनासजों केन्सेल सानजाबना होबा गासैखौ बोथ साइड माने इथिंबो माइनास सानजाबा मा जागोन नैबे माइनासा जाहैगोन प्लास जाहैगोन नै माइनासाबो जाहैगोन प्लास जाहैगोन नै प्लासा मा जाहैगोन होमबाना माइनास जाहैगोन बा जोंना नैथिं माइनास नैथिं सानजानांगौमोन बा जोंना 0 दो जायखिजाया सानजाबा मा जागोन 0 जागोन गटे नैयाव मा जागोन 0 जागोन गटे जोंना दा मा जाखो 2x स्क्वायर प्लस x माइनास 528 आनो जाबाय जौगानाय समानथायनि माबा राशि दा 2 नाम्बार कुइसनाव दं मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमानि सानजाबगासेया 306 जायोब्ला जों बे रग' अनजिमाखौ दिहुननो नांगौ माने बेनि माबाखौ दिहुननांगौ दा जोंना हमना लाबाय दा नोंसोर मा दाजाबथाय रग' अनजिमा माने मा बुजियो फारि दाजाबथाय रग' अनजिमा माने बेयावनो बुजिनो मोनगोन जे बेखौ माने फारि दाजाबथाय रग' अनजिमा माने जुदि मोनसे अनजिमाया जुदि x जाबा बिनि फारिथाय दाजाबनाया मा जागोन x + 1 माने फर एग्जाम्पल जुदि मोनसे अनजिमाखौ जों 2 लायोबा बिनि फारिथाय दाजाबनाया मा जागोन 2 + 1 होमबा मा जागोन बेयो 2 + 1 इक्वल टू मा जागोन 3 दा बेयावनो मिथिबाय दे 2 जायोबा मा जागोन मोनसेया मा जागोन 3 माने इनि उनाव मा खालामनांगोन जोङो मोनसे x + 1 माने से दाजाबना होबानो माने बिनि फारि दाजाबथाय मोनगोन दा हमना लाबाय दा बेखौ खालामनो कारणे हमना लानांगोन लेट फारि दाजाबथाय रग' अनजिमाफोरा जाहैबाय फारि दाजाबथाय रग' अनजिमाफोरा इक्वल टू मा हमखो जोङो x आरो मा हमखो मोनसे x + 1 दा सोंथि बायदि एकॉर्डिंग टू क्वेश्चन मा होदो बिनि सानजाबगासेया माने दाजाबफोरनि सानजाबगासे माने x सानजाबना होदो दा इसोरनि दाजाबखो मोननै अनजिमाखौ इक्वल टू मा जागोन सानजाबगासे सोंथि बायदि 306 इमप्लाइज टू मा जागोन दा x इखौ सानजाबदो x स्क्वायर जाबाय नैबे जाबाय x जाबाय इखौ इथिं लाना फैदो मा जागोन 306 इक्वल टू 0 दा नैबेनो जाबाय जोंनिया मा बेनि जौगानाय समानथाय दा नेक्स्ट नाम्बार कुइसनखौ नायनि 3 नाम्बारखौ 2 नि 3 नाम्बारखौ नायलायनोसै 3 नाम्बारनि कुइसनाव दङ रहननि बिमाया बेनिख्रुइ 26 बोसोर देरसिन दानिफ्राय 3 बोसोर उनाव बिसोरनि बैसोनि सानजाबगासेया 360 जागोन जों रहननि दा मा जागोन बेयाव मा हमना लाबाय नै मोनसे कुइसन जों हमना लाबाय रहननि बैसो इक्वल मा हमखो आङो x हमबाय दा सोंथि बायदि एकॉर्डिंग टू क्वेश्चन बिमानि बैसोआ मा जागोन बिमानि बैसो मा होनदों बिमानि बैसोआ रहननिख्रुइ बेसेबां गिदिर 26 गतिके मा जागोन x + 26 दा बिमानि बैसोआ बेसे जागोन x + 26 दा बिनि उनाव होदों 3 बोसोरनि उनाव बिसोरनि बैसोनि सानजाबगासेया बेसेबां 3 बोसोरनि उनाव देयरफॉर 3 बोसोरनि उनाव रहननि बैसो इक्वल 3 बोसोरनि उनाव अबियासलि जों मा खालामनांगोन दाजाबनांगोन थिग बिदिनो 3 बोसोरनि उनाव बिमानि बैसो
बिमानि बैसो इक्वल टु मा जागोन इनिया बेसेबांमोन आगोलनि बैसोआ x प्लास 26 मा जागोन x प्लास 26 आरो बेसेबां दाजाबनांगोन 3 इक्वल टु मा जागोन x प्लास 29 दा मा जागोन सोंथि बायदि मा जागोन एकर्डिं टु कुइसन मा जागोन बिसोरनि सानजाबगासै बेसेबां जायो 360 माने 3 बोसोरनि उनाव मा जागोन होनबा x प्लास 3 दाजाब x प्लास 29 इक्वल टु बेसे जागोन जोंना 360 इमप्लाइज दा बेखौ सानजाबदो x जों निखिना खेबसे सानजाबदो आं गोलाव खालामनानै एसे बुजियाबो जानानै नोंथांमोना डट नोबा नै प्लास जाबाय 3x प्लास 29 गोलाव जागोन दा नों डाइरेक्ट जुदि हायोबा खेबसेनो डाइरेक्ट सानजाबनाबो होखानो हागौमोन स' दा इनिफ्राय मा जागोन दा बेजों बे सानजाबदो x स्क्वायर प्लास 29x प्लास नैबे जागोन 3x प्लास नै मा जागोन 2 into 9 बेसां 27 26 6 7 8 नैबे जागोनबा 87 इक्वल टु 360 implies that x square plus x दा बेनिफ्राय मा खालामगोन जों 29x जों 3x जों दाजाबबा जोंना मा जागोन 3 जों जागोन 12 जागोन बेसां 32x प्लास 87 360 18 लाना फैदों दा 360 इक्वल टु मा जागोन 0 implies that x square plus 320x नैदो दानख'ना होदो 360 निफ्राय 87 दानख'बाय जागोन 360 87 10 निफ्राय 7 थांबाय जागोन 3 निफ्राय 50 निफ्राय 8 थांबा 7 बे जागोन होनबा नैबे जागोन 3 ना 3 लांदोंमोन ना होनबा नैबे जागोन बेसेबां जागोन एन्सारा दा -273 इक्वल टु 0 दै मानो माइनास जाखो मानोना गेदेरनि सिगाङाव मा जोंना माइनास गथे जौगानाय समानथाया मा जागोन x स्क्वायर प्लास 32x माइनास 273 दा 4 नम्बर कुइसन दङ गंसे ट्रेना समान खरथिया 480 किलोमिटार गोजान खारलाङो जुदि खरथिया 8 किलोमिटार घन्टा खमसिन जानायमोनब्ला अब्ला बेयो जानथाया बारलाङो 3 घन्टा बांसिन खम सम लादोंमोन दा बे नाम्बारखौ सोलोंनायनि आगोलावनो जों खरथिनि फर्मुलाखौ मिन्थिनांगोन जों खरथि होनबा मा बुजियो खरथि होनना मा बुजियो खरथि इक्वल टु मा जायो जोंना जानथाय बाय मा सम माने इंलिश होनबा मा बुजिगोन स्पीड इक्वल टु डिस्टेंस बाय टाइम दा बे मा होनदों कुइसनाव हमना लाबाय दा नै कुइसनखौ खालामनायनि सिगां जों हमना लाबाय जानथाय इक्वल टु d हमबाय जों सम इक्वल टु मा हमखो आं हमना लाबाय t हमबाय बेनिफ्राय खरथि बा स्पीड इक्वल टु मा हमखो आङो s देरफोर सेथि सोंथि बायदि मा होनदों बेनि सोंथि बायदि समानसु खरथिया 480 किलोमिटार गोजानाव खारो 480 बेसेबां डिस्टेन्सआ बेसेबां होनदों दा हमना लाबाय s इक्वल टु जों मा मिथिगौ s इक्वल टु जानथाय बाय सम d बाय t दा t इमप्लाइज दैट इक्वल टु मा जागोन d बाय s दा मा d बाय s जाबायना दा मा जागोन बेयाव d आ बेसेबां मोनखो दा d आ होनाय दङ बेसेबां नेव जों मोनदों कुइसन होनाय दङ बेसेबां 480 d हिनजाव बेसेबां जागोन 480 बाय s निखौ जागोन से नाम्बार होदो दा नैथि सोंथि बायदि एकर्डिं टु कुइसन 2 मा होनदों बे समान माबायानो खरथिया जुदि 8 खमसिन जायोबा आरो बेयो जानथायखौ बेसे सम जानथायखौ माने 480 किलोमिटार खारनाय जानथायखौ बारलांनो कारणे बेसेबां सम लागोन बे बेसेबां 3 बांसिन सम लायो होमबा मा जागोन t प्लास 3 बांसिन सम लाबाय ओमफ्राय डिस्टेन्सआ जागोन बेनो थागोन ओमफ्राय स्पिडा बेसेबां खम जायो होनदों बेसेबां खम जायो 8 किलोमिटार पर घन्टा ओमफ्राय दा 2 नाम्बाराव दा t नि जायगायाव 480 खौ दा फज'ना होदो t नि जायगायाव 480 खौ दा 1 इकुवेशननिफ्राय 480 बाय मा फज'दो जोङो निउ 480 बाय s फज'दो प्लास निउ जाबाय 3 जाबाय इक्वल टु 480 बाय s माइनास 8 इमप्लाइज जे दुसरा लानानै निखौ दुसरा लाबा s मोनगोन निउ 480 मोनगोन निउ प्लास मा मोनगोन 3s इक्वल टु मा मोनगोन 480 s माइनास 8 बेनि उनाव जों क्रस माल्टिप्लिकेशन खालामगोन क्रस माल्टिप्लिकेशन खालामबा माने नैजों नै सानजाबनांगोन बेजों सानजाब मा मोनगोन सानजाबबा नैजों सानजाबनोसै इखो s माइनास 8 480 प्लास थाइजेस इक्वल टु मा जागोन थिं 480 s दा बिदिनो दा बे s जों बेखौ सानजाखोसे आरो 8 जों खिखे सानजाबा मा जागोन 480 s माइनास सरि प्लास जागोन बेयाव 3 मा जागोन 3s स्क्वायर माइनास ए प्लास ए माइनास जाबाय इखो 8 जों 480 सानजाबा बेसे जागोन 33840 निफ्राय नैजों इखो सानजाबाय इनिफ्राय माइनास जे प्लास मा जागोन माइनास जागोन नै मा जागोन 24s इक्वल टु 480s 480s कैंसिल इमप्लाइज जे मा जागोन जोंहा 3s स्क्वायर माइनास 24s इखो आगोल लिरबाय
माइनास 3840 इक्वल टू 0 दा निखौ उन्दै खालामना दोननो हागोन आरो बेयालासे दोनना फैबा नोंसोरो मार्कखौ मोनगोन आरो उन्दै खालामबा जों 3 जों राननांगोन 3 जों गासैखौबो रानना होबा मा जागोन नैबे स्क्वायर जागोन नैबे जागोन 8s जागोन नैबे जागोन बेसेबां नैबे जागोन 1280 इक्वल टू 0 दा बेनो जाबाय जोंनि जौगानाय समानथाय।